Dafan गामियाव दैबानाजों गामियानो लोमसावजोबो। खोनाबायना नोंसोरो? सरि खोनायाखैब्ला भलिउमखौ एसे बारायना होनिर' आं बयबो मोजाङै खोनानाय बायदि। Audio Jungle. दानिया फैदो आबुं रादाबाव। मैया गंसे हेलिकप्टारा जोबोर गाहायजों बिरलांनायलाय सासे बोराइनि खोमाया हालखा मारिनानै जिउ गोमायो। थांनो नागिरदों नोंसोरो? सबाव थांनो नागिरदोंमोन। सोरबा लाबायना? गोबां समनिफ्रायनो कर'ना भाइरासजों भुगिनांनायलाय सा दागुवापारायाव सानैसो गथ'फोरा कर'ना होदों। खोनानो मोनदों फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव गंला खायला बुद्दां गार्जियाया देग्लाय केन्डिडेट महरै गसंदों। 5 नं गंग'पार समिस्थिनिफ्राय। फैदो जों बिथांनि बिबुंथिखौ एसे खोनासंदिनि। आच्छा मानगोनां गंला खायला बुद्दां, नोंथाङाबो देबार केन्डिडेट महरै गसंनो नागिरदों। नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो? He is the politics. Mane no COVID-19 of India. Political. आच्छा नोंथाङा मा बुंफोरथि नागिरदों? गोख्रैनो बुं। I am is the politics. Mane 2020 of out election. 5 nong Gongapara Assam. BTC Assam. I am is the giving the meals. Mane giving the water, giving food, plant, and where you set me. दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोनबायना नोंसोर प्रिय नायगिरिफोर? गोजोनथों।